ओरैफ्रा बारा जादों नै ओरैजाय हगार होनलायथारदों नै हनै। हेलौ गुड मर्निं। बेसर बारियाव नै बेसर बारियाव दंफैयो आं। बे दाख्लै बेसर खुबैनायखौ नायनो फैदां। बेसरा नै जाहांबाय फुरा अबेबा बारा अबेबा खम जालायबाय, अबेबा रज'दों ओमफ्राय ओरैजाय नै हावासि ओरैजाय गैया, बे खम जाबाय। औवायानो जाया बारा, ओमफ्राय ओरै हले नै बाग्ला जालायसिगोनलाय सिबिं बायदिसो। औथिं थैरों जाजोब्बाय हावासियाव। नायफैदां, गोजान जायोना न'नि एकदम 6 किल'मिटार गोजानसै, 6नि बारासो जाबावगोन। नायनो फैदां नै, आरो ओरै गैलालाय नै सेसखा ओरैजाय मानोबावो बाट ओरैथिं खुबैनाय जादोंमोन आं नै लांदांसो गैखाया आरो नै जाबाय। गोबावसैमोन खुबैजेननायनिफ्राय नै नायफैयाखैमोन आं, सोलाबा बर्थमान सोलाबथ'वाखै जेबो। जाबाय, मैद्रु जाहैनांगौ एसे खानानै लांनानै, रोजाखौ खानानै मैद्रु जाहैनांगौ आरो फुरा नै रोजाथार नै बेयाव। खुबैदोंमोन सिबिङाबो हावद्राय बारा जानानै गैया, मोनासै। सिबिङा एसे मोनबाय आरो हाजिरा सोनायखौ मोनफिनसिगोन खुनुरुखुम। बेखिनि आरो नै ओइ दंजोबो बै लामासिम ओरैजाय थंब्लेट बिगानै जाफ्रामोन खोमा बर्थमान। बेखौनो नायनो फैबाय आं। मासथ' नंला, सप्ताथामसो जाबाय खोमा बेखौ दा रज'नाया बेखिनिसिम दा सिबिं हानानै ओमफ्राय माबायदि सिथाबना गालांदों बेबायदि जागोन आरो बेसरा। बेनोमोन पेकेट मोननै सेरनै थांबाय, सेरनैनि एसे बारा थांदों। नैबा हले थिग जादों, हावरे एसे बारा जादों गोजान नैबे जलदानि न' जि खेस्रा गोजा सालाफ्रा, एकदमबारे जेबो मिथिया। आरो सान्दुंनो मोद्लालानो, सान्दुंआ जाबाय। औवासिम ओरैजाय फुख्ल'ना जाहैनांगौ मैद्रु। नैबायदि जानांगौ, एसे गोजान ओरै नै ओरै हरे थैरोंसोखा नै दानो, सेहेरायानो गाज्रिथार नै। औवा हावासिना नैबे बेखौ दानब्रुंजोबनांगौ र', ओरै बेरा होजोबनांगौ दानब्रुंनानै। औवा हावासि ओरैजाय जाया, थैरोंखा नै बिफाङानो सेहेरायानो गैया नै। ओरैनोसो खुबैसोमखादों जाबाबो जायाबाबो होननानै,
ओरै एसे जागोन सान्दुं नांनायाव ओरैजाय एसे जागोन बेयाव नै एम्फौ जाबाय माथो मुलि सारफिननांसिगोनलै एम्फौ जादों नै मुलि सारनांगौ र' दायो मुलि लाबोनांसिगोन गाबोन सारनो नोंसोर जाबाय नै बेखौ मैद्रु जाहैनांगौलै खानानै मैद्रु जाहैनांगौ खानानै ओइ नै